हेल' एभ्रिवान, खुलुमबाय। आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बरायनो थाबावबाय। नोंथांमोना जायफोरा गोदानै नायदों अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होलांदो चेनेलखौ आरो अननानै भिडिअखौ जोबजासे नायनानै होलांबानो जाबाय लोगोफोर। आंना लाइयानो बिबार बारजोब्बाय लोगोफोर। सामफ्रामबो सिफ्लेनानै जाबाय थाग्राया नै दाना बिबार लाबायसो। बेखौ मालाबा दावदैजों एवनानै जानोसै बिबारखौहाय। ओमफ्राय नै बिजौ दंबावो एसे एनै मालाबा खानानै जानोसैलाय। आं दा नै आलु बाथोनाव होनो नैबे सामब्राम बिलाइ, दुन्दियाबो बिबार बारजोब्बाय, बेखौबो एसे लानानै थांसै आङो। नै लोगोफोर, आङो आलु बाथोन खालामनानै लाबाय। ओंखाम एसे जानोसै बेजोंनो। नै लोगोफोर, आङो खुरनानै रेडि लाबाय। आलासि जाहैगोन नालाय, बेखायनो आलु बाथोनजों ओंखाम एसे जाखानोसै आङो फुंनि। ओमफ्राय नै लाल साहा दंबावोमोन, बेखौबो लाबाय आङो। जानोसै आं बेजोंनो एसे लोगोफोर। नङाबाथ' आं फुङाव ओंखाम जायामोन, ओमफ्राय आलासि जानो अबेबा थांनोबा ओंखाम जायो आरोना आं फुङाव एसे। नै लोगोफोर, नै दा जोङो आलासि जानो ओंखारबाय, रेडि जाबाय। गसाइगावआवनोखा, हाब्रुबिल होननाय जायगा दं नालाय बेयावहाय आरो। बिहामजो बिखुनजो सानैजों ओंखारबाय जोङो नै। बाजाराव हाबबाय जोङो खमला फिथाइ लानो होननानै। दिनै बाजार दिन नालाय बिराद भिरखा बाजाराबो। मंगलबार बाजार दिनैहाय। बेसे नै दादा 20 টাকা পোয়ানি गोदैमोन ना। बाजार दिन ना दिनै बिराद मानसि ओंखायनो। फुङावहाय रासिन। आयौ टमेट' लायनो माबाया खमलाया नायसाय जि बुरजा बुरजा लाना फानदों। अबे जायगानिफ्राय लाबोदों जाखो। खम मोनगोन बायदि मोनदों। बैबो बैग्रि हनै फिसा फिसा बैग्रिया। दहाय लांबा बानलु संख्रि जानो। ओरैबो माबा बेबायदि बैग्रिया। नै उवाला उवालखौ होनदां। बेसेबां बेसेबां बेबा आइमोनासो बायनो होनबाय थादोंमोन। सोंनायलाय। बिदिया 1200। उवाल गोजायैनो बिदि। फिसाया मोजां मोनो। फसायबावबाय आं। आलासि जाहैनो फैदों। 1200 फिसाया। आंबो एसे मोजां। हा गुसु बे गुफुर गुफुरा जानो सुथारा। ओरैजायबो थांबाय बाजार।
दै मोनबायनो बे हायेरखौ बारनांगौ आरो बै गेट गोथाङाव बै गेट गोथाङाव मालाय फिस्लानो जि गुवार बिसिना थाबायनो मोजांथार फुङावहाय मोजां मालाय बिसिना डेभेलप जायो बेवहाय बायदिसिना लाबोयोना नैबेनो बेनो बावनो लाखिदो नै दाखिथार बेलाय नै सिद्दाथारसैना सफैबाय जोङो नै नोंखौहाय थाबाय ओरै मोजां गोबागासिनो अबाव बायामोन बेखौलाय गसाइगावआवनो आं गिदिरथारना मोजाङै मोजां दा आदार जायैयासो औ मुलि दौनानै हो बिजि थुदोंमोन मैया ओमफ्राय आदारखौ जाया जि गोबाखांबाय गामिनि दा गामिनिखौलाय मिथिखायाखै होनबा मोनथिदों जोंनाव जाफैदों मैयासो जाया जोंनाबोना ओरै ओरैल' जायोना गेस जानानै पिकनिकनि नैबे मोजांथारहाय फुला बेथ' बिराद गिदिर देरोना नैबे पिंक कालारनि दंमोन बे आइमोननावहाय ओमफ्राय दानफायजोबनांबायसो नैबे गोजाखौ नुदोंना लोगोफोर नायसाय गोजाथार बे जाहैबाय माइब्रा माइरंनि साहा बेयो नैबे अमा बिबुथि एवनाय नायदो माइब्रानि साहाया माबायदि गोदैखा साहायाबो नै नानिया जि गोथाव दाउ लकेलजों खुमब्राजों संबाय जोंनो जाहोनो नै अरावसो संलायबावदों जि गोथाव जाखासिगोन नै बेयो टमेट'जों नाजों जि गोथाव नुखाबाय बेखौबो नै मोनथारनोसै जि गोथाव थाइगिर बाथोन देबाय नै दुन्दिया होनानै नानिया जाथावथाव नुखाबाय देनायावनो गोथाव जाखासिगोन नै बेयो अमा बिबु बिथै एवनाय नै बेबो मोननोसै लोगोफोरनो ओंखाम जानोसै नैबे टमेट' ना खुमब्रा दाउ लकेल लाफा एवनाय अमा बिबु बिथै एवनाय ओमफ्राय नैबे जाहैबाय थाइगिर बाथोन दानिया जानोसै लोगोफोर बे मा मा नागिरनानै जायो जाथोंसै खिन्थु दा खासै बे अमाखौ हगारबाय थाया मुलि मोनजायो मानि मुनि जालाबायो दाउस्रि आथिं मानि मुनि बारग'जोब्बाय बिबारा जागोन बे गाव अमा गग्राखौ खानो नाङा अमा गग्राखौ खानो नाङा राखाङो गाव माखौ नागिरनानै जायो दौहाजोंनि जालाबायगोन आरो औ गोबालांजोबबा मोजां जागोन नोंनाथ' गोबायामोन ना आंना गोबायाखै खिन्थु गुजुदोंमोन आरो जोंना गुजुदोंमोन गेस बारा जानायखौनो गोबादों
मालाबा एवनानै जानायलाय नोंसोर दावदैजों गोथाव जाथारो माबादो ओमफ्राय होसनदो दावदैखौ हेना बिबारा नै लानानै थांसै बेखौनो खादोंमोन आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर जोबजासे नायनो थाखाय थेंक इउ स' माच दा जोङो नै ओंखारबाय नै लामायाव दङ जों दा गेटआव टट' नेबाय नै टट' मोनबाथाय थांनोसै एबार लोगोफोर न'आव लहानि नालाय ओमफ्राय नै जोङो बाजाराव दसे हाबदोंमोन सिथाव सावग्रा लानो होननानै लहानि नै बेखौ लानोसै आरो जोङो बाय बाय लोगोफोर थेंक इउ स' माच